खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 अक्ट'बर 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय डिपु रेल बादायाव गंसे पेसेन्जार ट्रेननिफ्राय आयेननि बेरेखा लाबोनाय बुरमिस गय सुपारि हमदों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सन्जय दे। आसामनि नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निरुबालियाव थानाय हिन्जावसा कलेज एबा गर्ल्स कलेजनि सासे एचएस फरायबाय थानाय फरायसुलिखौ सोरबा स्टेमनि दुथां सुबुङा हरखाबै फैनानै बिनि मोखाङाव एसिड सारनानै खारखुमा लांदों। हिन्जावसाया जेब्ला कलेजनिफ्राय न' फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो लामा ससेयाव बे जाथाया जादोंमोन। उनाव हिन्जावसाखौ फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव लांनानै पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय बे जाथायखौ सोर खालामखो मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। उत्तर प्रदेश रायजोनि बिरेलियाव सासे 60 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 5 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। उनाव जिनाहारि खालामबाय थानाय समाव गथ'नि नखरनि मानसिफोरा नुसनहैनायाव दायनिगिरि दुथां सुबुङा स्पटनिफ्राय खारखुमा लांनायनि उनाव गामिनि फांसे दंफाङाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। जेब्ला गथ'आ न'नि बायजोआव गेलेगासिनो दंमोन अब्लानो दुथाङा बे गथ'खौ लांनानै बे जाथायखौ इनाय खालामहैदोंमोन। थैनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शेर मोहम्मद। बिटिआर गोरोबथानि 9.2 दफानि गेजेरजों बारग'गिरिफोरनि थाखाय आसाम पुलिसाव 2% रिजार्भ फोसावबाय। आसाम पुलिसनि गासै 5,563 मासनि गेजेराव बारग'गिरिफोरनि थाखाय 2% रिजार्भ लाखिनायखौ फोसावबाय। बारग'गिरिनि सोद्रोमा बिथांमोना अनलाइननि गेजेरजों फैगौ 15 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेराव फोसावनाय जादों। गिथाव बाथाव अर खामदों। बे गिथाव बाथाव अर खामनायाव सास्नि सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। मुम्बाइनि गरेगावआव गंसे बिल्डिंआव गिथाव बाथाव अर खामनाय जाथाय जादों। बे अर खामनाय जाथायाव गासै सास्नि सुबुङा अबथिरायै अरजों खामथाब जादों आरो थैदों आरो बे जाथायावनो गासै गुबुन 40 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। थैनाय सास्नि सुबुंनि गेजेराव 2 गथ'फोरबो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय गंसे नाइट सुपार बासनिफ्राय मेघालयनि रिभइ जिल्लानि सिङाव थानाय नंपुआव नागा चेक पस्टआव पुलिसआ चेकिं खालामनायनि उनाव बासनिफ्राय 9 कोटी रांनि ड्राग्स बोखांनो हादों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय बासनि ड्राइभार आरो हेल्पारखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। नाथाय बिसोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। आरो जोंहा माइनरिटि सेलनि दैदेनगिरि गासिबो दङ। दिनै मुसलपुराव बिराद मोनसे मोजां थासारि जोंहा दिनै जानानै थांबाय। खारन बे दिनखौनो जोङो थांनाय 3 बोसोर गारि जोंबो नेबाय थादोंमोन। मानोना बिपिएफ दोलोआ दिनै मेदाघाट होननाय जायगायाव जिबायदि किडनि फेल जानाय मानसि, हार्ट एटेक जाखानाय मानसि, प्रेसार स्ट्रकआव जाखानाय मानसि, गावनि हिन्जावजों लोगोसे गावनि हिन्जावनि बिनानाव, बिबथै, आदै, मादै गासिबखौबो थाला मारि होजोबलायनानै प्रत्येक न'खराव गंसे गंसे गारि होनानै आरो लोगोसे 2,000 कोटी रां होनानै जिबायदि मोनसे भटिं खालामनायनि मोनसे सेन्टार मेदाघाटखौ बानायदोंमोन। अर्थात दिनैनि दिनाव मुसलपुराव मोनसे भटिं जानानै थांखांबाय। बेखौ फ्रि फल भटिं होननानै जों बुंदों। 2025 सनाव जिहेतु बिटिसि इलेक्सन दङ, बिटिआर इलेक्सन, बेवहाय बिथांमोना बेसे भट मोनमारगोन दिनै बिथांमोना टेस्ट खालामदोंमोन। गमामायैनो दिहिरा, बागानपारा आरो खख्लाबारि गासैबो ब्लकनिफ्राय मानसि जरायजोबनानै बिथांमोना बेयाव दिनै 3,000 आरो 3,500 गेजेराव मानसि गेदारिं खालामदों आरो मुसलपुर समस्तिनिफ्राय जोंना काउन्टिं सोलिदों। जोङो मोनदों मा दिनैनि दिनाव 1600 भट, बिथांमोना 1600 भट मुसलपुर समस्तियाव दिनै मेदाघाटआव ज' जानानै थुनो हादों। बेखायनो दिनै मुसलपुर समस्तियाव बिराद फुरथि मोनसे परिबेस। दिनै बमा गावनाय खामानि सोलिगासिनो दं। गाबोनो 20थानिबो बारा बोरमा आरो अमा बुथारनानै फुरथि खाना जानायनि प्रग्राम जोंहा दङ। मानोना अलरेडि जों मिथिखाबाय मुसलपुर समस्तियाव फैगोन बिटिसि इलेक्सनहालागै एकदमबारे 0 बिपिएफआनो गैमारथाला जासिगोन, बे खाटां जाना फैदों। बेखायनो जोङो दिनै बिटिआरनि गासैबो इउपिपिएलजों दिनैनि जि मोनसे मोजां दिन जोंहा मुसलपुर समस्ति हिसाबै बेखौ शेयार खालामनो, बयजोंबो रानफानो थाखाय नोंथांमोननि मिडियाखौ दिनै जों बेवहाय लिंहरदों।
खाम्फा बरगयारि बिथाङा मोनसे अभियोग खालामदों दि राकेश ब्रह्मआ जानला मानला बखिला बायनायनि थाखाय गोबां राकेश ब्रह्मआ मालाबाबो दैदेनगिरिफ्रा जयेन जाफैदों होननानै राकेश ब्रह्मआ मालाबाबो गाज्रि भाषा रायलाया आरो राकेश ब्रह्मआ मालाबाबो नंखाय खोथा बुङा राकेश ब्रह्मआ जेखौ सैथो बेखौ बुङो राकेश ब्रह्मआ दिनैसिम जेसेबां बुरजा खामानि मावबोदों गावनि खोथाखौ खोथा महर होनानै रायजोफोरजों आं मावबोदों आरो दिनै मुसलपुरनि रायजो राजाया आंखौ बिदा फंबाय गावनि फिसाला बायदि अनो बे बार बे सान्दुं बे अखाया मुसलपुर समस्तिनिया गोलोमदैया बे गासिबो आंजों लोब्बा दंजोबो गतिके खाम्फा बरगयारि जायखौ जोङो बार बार बुंबाय थाखादों बिटिआरनि बेदर गेसाव साप्लाय होग्रानि राजा बे खाम्फा बरगयारिया दिनै जे मुसलपुराव फैनानै आगान होफैबाय आसलते मुसलपुराव बबेबा दखरसे जायगाखौ बियो सुहासो खालामनानै गालांबाय आरो बेखौ जों गाबोन सुस्रांजोबनायनि खामानिखौ जोंनो मावगोन जिहेतु जोङो बिराद शान्ति प्रिय मानसि जिहेतु जोङो मुसलपुर समस्ति हिसाबै बा इउपिपिएल हिसाबै जों जिहेतु गोग्गो गोथार गोथौ सिन्ताजों सैथो सिन्ताजों जोङो बे रायजोफोरखौ बेंगासिनो दङ बेखायनो खाम्फा बरगयारिया फैगौ समाव आंनिल' बेला नङा प्रमद बर' बिथां सारखौ जि रोखोमनि गाज्रि खोथा बुंनानै माने समाजनि गेजेराव गाज्रि बेफ्रु होदों गतिके बिथाङा जे बाक्सायाव स्पेसियेलि बाक्सायाव बेसेबांबा गिदिर हांसोनि दावदैया बिनि आखायाव गोलैनो थांगासिनो दङ बे खोथाया सैथो आरो बिथांमोना बहुद बुथ्रा दिनैनि दिनाव रायलायनांगौ जेबो गैलिया बिपिएफआ मोनसे समाव मोनसे बिपिएफ होनना बुङोमोन दिनैनि दिनाव मुसलपुराव मोनथाम बिपिएफ ओरैनो सोलिखानानै दङ मोनथाम बिपिएफ बे जाहैबाय एइच सासेया जाहैबाय आर सासेया जाहैबाय ए आरो बिराद थाबनो मोनसे ग्रुपआ आरो सि जानो थांगासिनो दङ थ' बेबायदि गावजों गाव थासारि गैथारि मोनसे दोलोआ दिनैनि दिनाव सोरबा राकेश ब्रह्म सोरबा प्रमद बर' सारखौ माने सोमखारिनो हानाय बिसोरनाव जेबो थासारि गैलिया फैगौ 2025 सनाव बिपिएफआ एखेबारे मुसलपुर समस्तिनिफ्राय दावदैया मोनगोना दिनैनो सियर खारन दिनै बिथांमोना मेदाघाटआव खुनु गेदारिं खालामाखै खुनु जयनिं प्रग्राम खालामाखै बिथांमोना मुसलपुर समस्तिनि खाना खुजा सिंस्रि बायनाय किडनि गैयि मेगन गैयि बिब' बिनानाव बिथौ गुवाहाटीयाव फरायनो थानाय क'क्राझाराव फरायनो थानाय सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ बुथुमजोबनानै मोनसे माने भटिं मोनसे पलिसि लादोंमोन आरो बे भटिंआव मुसलपुराव खालि 1600ता भट मोनदों बेनिफ्राय आरो बुंनांगौ जोंहा जेबो गैलिया बिथाङा सासे जाम्बा मानसि आरो बिथाङा हयथ' बेबायदि नलेज बिथाङा गैया खारन मोनसे समाव बिथाङा हाग्रायाव बबे हाग्रायाव बेसेबां माने रां खामायनो हायो बबे गलाखौ हाबा बेसेबां थाखानि टेक्स बिथाङा लायो बेफोरनो बिथांनि हिसाब दङ खारन प्रमद बर' बिथांनि सरकार फैखांनायनि उनाव जों लामानि बेलायाव दिनैहालागै 900 किल'मिटार जों लामा मावदों जोंनि मुसलपुरावनो देख बेसेबांबा गिदिर जोंनाव ब्रिज बानायनाय रेकर्ड दं बेखौ जों बोरिमाखा सिंग्रा होनो आरो बे जाम्बा मानसिनि सोंनायनि फिननायखौ जोंहा बुंनांगौ गैया मोनसेल' खोथा फैगौ 5 बोसोरनि गेजेराव बिटिआरआ मोनसे समायना रमायना बिटिआर मालाय हादोरजों रुजुजानाय बिटिआर जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बे जाम्बा माखासेया बे जौ लोंथुमनानै ज' जानानै गाज्रि खोथा रायलायग्रा बे मोनसे पार्टिया जेबो बेफोरजों लोब्बा गैया बे खोथाखौ आं नोंसोरनो जोंनि बिटिआरनि रायजोनो आं दिनै फोरमायना होनाय जायो बुंबाय हाग्रामा बायदि जाम्बानि मानसिनि खोथाखौ जों फिननाय होनांगौ जेबो खोथा गैया खारन 2025 सनाव बिपिएफआनो थाया दिनै मुसलपुराव 0 गाबोन चिराङाव 0 संफोर क'क्राझाराव 0 सार' फाले 0 दावदैनि बिगोमाया हाग्रामा महिलायानो जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा सम थानायावनो जुदि इउपिपिएल दोलोआव जुदि बिथाङा फैयोबा हयथ' बिथांखौ जों इसेबाबो बबेबा जे फेरलेब खना जाया अबेबा आगानसे जायगा जों होनानै दोननो हागौ बे खोथाखौ आं बिथांनोसो फोरमायना होयो आरोखि नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि